लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर थ' नोंथांमोना थांनायाव नायनानै फार्स्ट अफ अल बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोर थ' आं दिनै मानि बागै बाथ्राखौ बुंनो नागिरदों थ' आङो दिनै माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोर बुंनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ थ' बे हौवा आरो हिन्जाव जे बे ग्रुप फट' नुनाय जे सानै हौवा आरो हिन्जाव बिसोरो माने दोनखारदोंमोन आरोना बेंगलराव थ' बिसोरा गथ' साथाम गोनांखा हिन्जावा गथ' साथाम गोनांखा आरो हौवाया गथ' गैया होननानै मिथिनो मोन्दों आरो हिन्जाव दंखायो थ' लोगोफोर आं जोबोद दुखु नांनानै माने भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर थ' जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि बार खारनाय दोनखारनाय बेफोरो माने जोबनो थांला थ' मेन प्रब्लेमा मा थ' साननो गोनां बाथ्रा आरोना थ' दुखु मोनो आरोना बेफोरबायदि माने जाबाय थायोबा सानफ्रामबो अखा नायबानो बेफोरबायदि माने दोनखारनाय सोरनिबा हिन्जाव लाना खारनाय सोरनिबा हौवा लाना खारनाय थ' जोबोद दुखुनांथाव आरोना थ' बेफोरबायदिनि माने गथ'फोरा फिसाफ्रा मा जानांगौ नंगौना नङा आरो बेफोरबायदिनो न'खरफ्रा बेसेबां माने दुखुआव दङ दायो जायसो जाजायो बिसोर मिथियो नंगौना नङा लोगोफोर जायहा बिमा बिफा गैजाया बिसोरा हावरिया मावरिया थ' बिसोरबायदिया माबायदि जानो नंगौना नङा थ' बिसोरनि लाइफखौ माब्रै माने लाइफखौ माब्रै दालांनो बिसोर थ' बिमा बिफा गैयाबा संसारानो खाना नंगौना नङा थ' जोबोद दुखुनि बाथ्रा थ' आं दुखु नाङो बेफोरबायदि भिडिअखौ नुयोबा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम थ' बेफोरबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौ हमनानै मोनोबा थ' दासिमावथ' गोबां मानसिफ्रानो एक्सकिउस मोनबाय नंगौना नङा जे सोरबाया दोनखारनानै सोरबाया सोरनिबा हिन्जाव लाना खारनानै थ' गोबां एक्सकिउस मोनबाय थेवबो दासिमबो खारबाय थायो मानो होननानै बुङोबा बिथांमोनखौ माने एक्सकिउस होबाय थानायखाय बिथांमोना माने खर' देरबाय जानांगौ नंगौना नङा थ' जोबोद माने रागा जोंथाव आरोना आरो दुखुनांथाव थ' बिथांमोना माने एक्सकिउस मोनबाय थानायखायनो बेफोरबायदि माने मावदों जानो हागौ आरोना माने जेन'बा मानिया आरोना रायजोफोरनि खोथा आरो गेदेर गोलावफोरनि खोथा मानिया आरोना थ' नै माने हमजायो आरो नै हगार हरफिनो आरो बिदिनो मावफिनो नंगौना नङा थ' बुंनायालाय बुंदों बे हिन्जाव आरो हौवाया बेफोरबायदि मावला नाथाय सोर बुंनो हानो ना सोरनिबा गोसोखौ जों सियारि खालामनो हाया नंगौना नङा आरो बुंनोबो हाया जे माब्लानि समाव मा जागोन नंगौना नङा थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ जोबोद माने गुरैयै खावलायहरो जे नोंथांमोना बेफोरबायदि जानाङा लोगोफोर रायजोफोर नोंथांमोना बेफोरबायदि जायोबा लाइफआव मा मावनानै जागोन मा मानानै जागोन नोङो हाजारखि खामाय लाख क्रर खामाय बेंगलर मुम्बाइ खामायहै नोंनि थाखाय जेबो मुलाम्फा जानाय नङा आरोना थ' बेखायनो नोंथांमोनखौ माने खावलायहरो आरोना जे नोंथांमोना बेफोरबायदि खामानियाव आगान होनायनिबा आगान होयिया साबसिन जे नोंथाङा क्ररपाति जाबाबो नोंथाङा गोजोननाय गैया आरोना गोजोननाय गैया लोगोफोर थ' बेखायनो नोंथांमोनखौ माने आं माने एडभाइस हरो जे नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव था मानो होननानै बुङोबा बेफोरो माने गासैबो सैताननि आनजाद आरोना थ' बेखायनो नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे आरो बै जाय खारनाय हिन्जावनि माने जे गथ'फोर बिथांमोना दायो माबोरै दङ नंगौना नङा बिथांमोना जोबोद दुखुयै दङ जानो हागौ मानोना बिमाया फैफिनबाय बिफाया फैफिनबायबाबोथ' बिसोरो माने दायो जोबोद दुखुआव दं मानो होननानै बुङोबा बिसोरनि बिमाया बेफोरबायदि केरेक्टार लुज जायोबा मा जानो नंगौना नङा आरो बिमा बिफानि दुखुखौ नायनानै थानो हाया बिसोरो नंगौना नङा बिमायाथ' फैफिनबाय खुसि जाबाय दे बिफायाथ' दासिमावबो दुखु दं जानांगौ नंगौना नङा थ' बेनो आरोना लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो जे आरो मोनसे माने इम्परटेन्ट खोथा जे बड' टिउब चेनेल नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो बिथांमोना बेंगलरनि मोनसे एस'सियेसननिफ्राय जे बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावो बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बिथांमोनखौबो माने बिथां बड' टिउब बिथांखौबो माने थेंक इउ स' माच होनो
मानो होननानै बुङोबा बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावनानै बेफोरबायदिनो माने जोंनि बे बर' हारिखौ फोसाबगासिनो आरो बे बेंगलर मुम्बाइआव दोनखारनाय सोरबाया सोरनिबा हिन्जाव लाना खारनाय बेफोरबायदिखौ गोबां माने बिथांमोना खामानि मावफुंगासिनो हमनानै बेफोरबायदिनो फाथायहरफिनगासिनो जोंनि जे बिटिआरआव थ' बेखायनो आं बिथांमोनखौ माने बिथांनि आंनि चेनेल थ्रुयै माने थेंक्स गिभिं होयो आरोना। थ' आरो जायफ्रानाखि बेंगालरनि एस'सियेसनाव खामानि मावो थ' बिथांमोनखौबो आं माने थेंक्स गिभिं होयो आरोना। मानो होननानै बुङोबा बिथांमोनाबो जोबोद खस्थ' मावगासिनो जों बर' हारिनि थाखाय आरो बेफोरबायदिनो मावलांबाय था होननानै आं सानो। थ' एसेनोसै आरोना। See you on the next video लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। थ' बाय बाय लोगोफोर। See you on the next video।